चेन्ज हाब जाबोर मा जालाबायखोब्रा नोंलाय मा जालाबायनोसो होनदों नों बुरब आथिखालाव मानि दावराव नों मिथिया नामा जायखौ होनदों बिस जेरैबो बिस बे बिसआनो साबैसे सुबुंनि जिउ खहा खालामबोदों नों बेखौ मिथिया बुरब हाब बेखौलाय आंबो मिथिगौब्रा बिनि थाखायसो आंबो गामियाव फैदों नों एफा गोजान बेंगालरनिफ्राय बोरै फैखो नों जेरैबो गारि मटरानो बन्द पुलिस मिलिटारियाबो जोबनो थाङा आच्छा स्ट्र बेफोरखौ बाद होदो नोंखौ गामिनि मानसिफ्रा दोनगोन होला थोद सालाफोरखौ मा दोना बेलाय आंहा न' दं आंहा न'आवसो फैदों दा न'नि मानसिया न'आव थायाबा हाग्रायाव थायो नामा न' बेनोथ' गोरोन्थि ओमफ्राय नोंनावथ' कर'ना भाइरासआ फैबायथारबायलै थोद सालाफोरखौ मा जानला मोनला सुवा सुथि खोथा बुङोब्रा थोद थादोलै आं थांसै थां उनावसो बुजिगोन नोङो मान सन्मान बायजोबाय बयबो आंखौ रायखोमाबाय औ सना मा फंबाय सादे जायाखै र' आदानि जानोसै ओमफ्राय नाखौ बबाव सारगोन गामिनि बेंथलावनो सारनोसै मागुर मानैसो मोनो खोमा नंगौ नामा आदा नै आदा सादाया जाबाय माने एसे जानानै लाग्रोदो फंबाय एसे जानानै लाग्रोखानांगौ जागोनथ' फंबाय र' बेयाव खेबसे होग्रोनायसै फंबाय नायदो आदा ओइ आदा ओइ फंबाय मा जालाबायखो ओइ फंबाय हाब जामादला मा जालाबायखोब्रा नोंलाय मा जानोसो होनदों नोङो खम बुरजा सोनानै लाबोबाय बे माखौ सोना लाबोनो आंलाय नङाबा बेगावथ' गासिबो जि जोम गोजा बाब्रे बाब नाय जामादला बेगा बेसे गिदिर होद मा जानला मोनला बुंब्रा नोंसोरलाय थादोलै आं थांसै सम गैया आंहा जामादला होसोदोलै होसोदो Hüsler begitu, hüsler. आंसो नोंनि फिसाय आरो रायजोफोरसो होनबावबाय राबियो आइदै ओरैबा आंहा मा जादों बोराय नोंसो आंसो आइदै मा बोराय कम्पानियाव थांनाया मा जाब्ला नोंलाय जानो नङालै बुरै न' सिङाव मा बारथु आइदै दङना गैयाब्रा
माथो बेवाइफोर मिथिलाय हा माथो खबरमोन बेवाइफोर खबर नङालै रुवाफोर खबर नङा बे जालासिथ्राफोर जालासिथ्रआ बे सालासिथ्रआ दा कम्पानियाव थांनाया मा सोमोन्दै खारखुमाबोनांगौ बियो हा मा गोसो जाखो बेलाय बेवाइफोर हा बे लंथो उन समावलाय गारि गैया मटर गैया बोरै फैनांगौ जाखो हाव थांखो बेलाय जों दहायसो लामायाव लोगो मोनथारदोंमोन जानाय जानानै गोसोआवसो नायनांसिगोनदां हाब फैमारथाराखै गैया गैया है बिदिबा जालालै थ'दो फंबाय थ'दो हाब आदा न'आव गैयाबा बावथो थाखो बेलाय बेनोथ'लै फंबाय आंबो आसरितसो मोनबाय ना हाग्रायाव थाखो आंनिबाथ' न'आव दंथारोलै बे बेखायनो नोंसो नायनो होनथारदोंमोन आङो थोद साला बैमान बे हौवा गैयि न'आव हाबजाबाय नामा जानला मोनला रायजोफोरजों थामा बुजानो सानदों नामा नोङो है थ'थ' थांसै जोंनासो ना सारनाया जालाङासै मालाबा सफैनाय नंगौ सना सफैनाय नङा जोबोर गायथिया बेसेबां गोबाव नेगासिनो नोंखौ सोलायनांगौ थगायबाय थादोंना बिदि नङाब्रा सना लकडाउन समफ्राव नुवाखै नोङो गारिबो लाबोनो मोना साइकेलबो गैया थाबायना फैनायखौ लासिंसिंबो लासिंसिं जाबावदों नोङो आं हले मिथिया खाथियाव थांनि र' ओइ आदा मा खालामखो बिहाय आरो बिलाय सोरथो जाखो ओ बिसिनाव लीला खालामदों नोंसोरो बिदिबाथ' जालाय जाबाय आदा होद साला सुवाद थ'थ' अला होदों बेलाय थांनो नङालै आदा थांनो नङा नांगोन आंनो खननैसो नोङाबा सेस खोन्थाजोबनो नागोन आं नोंसोरखौ ओइ फंबाय बिदि नङा फैलाय मा जाखोब्रा आदा Salah suara gitu sih bun bro, salah. Udah nanti aman gue.